आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथे महरखौ लानानै दिनै लोगोफोर ओरैबायदि गरम बोथोर। ओमफ्राय आङो माइसुंनि पाउडारखौ एसे माने फोनस्रोजोबना लादो आरो एसे फुदांदां नुलायदो आरो ना लोगोफोर। ओमफ्राय खानाय सानायखौबो खानाखै दिनैयो डाइरेक्टनो माने बोखोनानै थिखिनियाव खाबदावना लादो आरो नै लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर अमा समा आदार होखांनानै संखाव खांखाव जाखांनानै थास'जो थेब्रेनो लोगोफोर फेनाव थाथ'लायबाय आं एसे दसे। लोगोफोर दसे मबाइल नायनो सानबाय। मबाइल नायनाय लोगो लोगोनो फेसबुक नायनायावनो आंहा फाथैलाय बिसिनायखौसो ब्ला नुबाय। रहाय बाबा फाथैलाय बिसिनायखौसो ब्ला नुबाय आरो ना लोगोफोर। ओमफ्राय जाथायखौ बहा जादों बेखौ आं माने बुंनो थाङा आरो होननोबो थाङा। ओमफ्राय बेखौल' आङो बुंनो सानो दे फाथैलाय बिसिनोब्ला मानो हाबा जायो, मा साननानै बेफोरबायसा माने हाबाखौ खेला होननासो भाबियो नामा? ओंख्रि ओंखाम गेलेनाय बै गोदो जों खिखर खेला गेलेनाय बेफोरबायसासो भाबियो नामा हाबा जानायखौ, संसार जानायखौ? ओमफ्राय साननैसोआवनो बेफोरबायसा फाथैलाय बिसिनाय गारलायलायनाय जायो आरो मा कारनाव जायो? संख्रि बानलुनि दावराव, बिसि फिसायनि दावराव दाङाबाजि लोंनाय जानायफोरालाय एसे नांलाय खमलायफोरालाय थाखायो। बेफोरखौ माने हजम खालामनानै थानानै संसार जानायासो मोनसे संसार। जुदि नोङो इफोरखौनो सहायनो हायाब्लाथाय सानफ्रामबो नांलाय खमलाय गारलायगोनल', डाइभर्स बिलायनाय माबा बिलायनाय। आजिखालि मबाइलाव माबा मोनसे जाबानो हौवाखौ केस होनाय, हौवाखौ डाइभर्स होनाय माबानाय इदिल' नुसैहाय लोगोफोर। माने हाबा जानायखौ ओरैनो ओंख्रि ओंखाम गेलेनाय बायसासो मोननाय जाबाय खोमा मानसिफ्रा। ओमफ्राय आङो फेसबुकाव मोनसे भिडिअ नुलायबाय आरो ना लोगोफोर। बांद्राय गोबाव जायाखै खोमा, थेवब्लाबो माने आङो बुंनो थाङो आरो गोबावानो जायाखैब्लाबो, ओमफ्राय दासो होदोंब्लाबो गोबाव जायाखैब्लाबो, गोबाव जादोंब्लाबो माने आङो बेखौनो बुङो आरो ना, मानो बेफोरबायसा फाथैलाय बिसिलायनांगौ? गावबा गाव हौवा हिन्जावजों माने गोरोबलायनानै मोजाङै रुजु रुमु रायजोखौ जालांनांगौ। एसे दायावनो माने गोरोबलायि जालाङो, फाथैलाय बिसिनाय जालाङो। आसलथे मा जाजोबमारखो मानसिफोरानोथ' बेखौ नुदाव बारासो जाबाय खोमा ना लोगोफोर। ससियेल मिडियाआव आजिखालि माने आगारना होयोना, ओंखायनो माने गासिबो माने रोङियाबो रोंलांबाय, सिखायलाङोसो। ससियेल मिडियाआव मोजां जाथों होननानै ससियेल मिडियाआव मानसिफोरा आगारोना भिडिअ लायै ब्लाब्ला बिब्लानो बेनिफ्राय माने गाज्रिसो जालाङो, सनलाङोसो। दा नोंथांमोना बेयावनो रायहरलायगोन आंखौ कमेन्टनि गेजेरजों, नोंबो बिदिनो जागोन, नोंबो मागोन, नोंहालाय मा जादों, नोंहालाय मा मादो, मिनि बुंदो, नोंहा ओरैनो माबा माबि होनलायलांगोन आरो ना। जियानो जा बुंनायखौ आं अरजाया, बेफोरखौ आङो फाथा लाया। आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा, आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा। माबा गैयाबादि मोनखोमानो आंनि बे जिउआ, माबा गैयाबादि मोनखोमानो आंनि बे जिउआ। आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा, आद्रासो थाबाय माथो जोंनि जिउआ। नोंबो होबायमोन, आंबो होबायमोन, गोसोनि साननायखौ फोरमायलायबायमोन। नोंबो होबायमोन, आंबो होबायमोन, गोसोनि साननायखौ फोरमायलायबायमोन। नोंबो आंबो जों दिनै लानांबाय दाहा, नोंबो आंबो जों
दाव जैसे कि हस्ताया फेलें जाखागोन गैखाया खाफाला गैखाया बरादाव जैसे कि हस्ताया फैमान जाखागोन नोंनि आंनि बे जोनोमाव बारि जोनोम फैगौ जोनोमखौ जों नेना थादिनि आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा माबा गैयाबादि मोनखोमानो आंनि बे जिउआव माबा गैयाबादि मोनखोमानो आंनि बे जिउआव आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमां